জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। জিন্দাবাদ, জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। मा बुंगोन, माबायदि मोनदों नोंथां? बे समावहाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोदों। जहार, नमस्कार। गिबि गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ आङो हामबाय आरो हामबाय होननाय जासिहरदों। बिनि सारनि अननायावनो दिनै आङो जुमदार समाजनि सासे बिजाथि महरै आङो मोननो हादोंमोन। आरो बेबायदिनो दिनै जुमदार समस्तिनि सिङाव थानाय डिस्ट्रिक्ट, जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन आरो ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोन, प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मोनफ्रोमबो सेलनि दैदेनगिरि बिथांमोन आरो इन्टेलेक्सुयेल गावबुरा, बेबायदिनो गोबांथार स्पेसियेल युथ बेबायदि दङ। दा आरो मानगोनां मोनफ्रोमबो जनगस्थिनि मानगोनां भटार्सफोरनि बोर आरो अननायाव दिनैहाय गिदिरथार मोनसे देरहासारनायखौ मोननो हादों। आरो बेखौ मोननायजों लोगोसे गिदिर रंजानाय आंबो मोनदों आरो जुमदार समाजनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो जोंनि मानगोनां भटार्सफ्राबो गिदिर रंजादों। आरो दिनैहाय हाइकामान्डनि बिथोन गैयाब्लाबो बिथांमोननि गाबज्रि हरनाय, बिथांमोननि रंजानाय बेवहाय थानो हायिलाय आंबो दसे सम बिथांमोनजोंहाय रंजाहैफानोसै, नङाबा बिथांमोना गोसोआव दुखु मोनगोन साननानै आङो हाइकामान्डनि खुनु निर्देश गैयाबाबो दिनैहाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव आं हाबबोगासिनो दङ। दा बर्थमान आङो नयथा खालामबाय, दा मोननैसो जायगायाव हाबबावनांगौ दङ। आरो मोनफ्रोमबो प्राइमारियाव गिदिरथार मोनसे रंजानायखौ दिनैहाय मोननो हादों। दा बेनिखायनो बयखौबो हामबाय होननाय बे समावहाय जासिहरदों। बिसायख'थिनि सिगाङाव रायजो राजाफोरनो जे गोबां प्रतिश्रुति होबोदों, माबायदि खामानि मावगोन होनना मिजिंथिदों नोंथाङा? बेखौहाय बैबारावहाय जोंहा साननैसो सिगांहाय जोंहा पिएमबि मोनसे मिटिं जानानै थांबाय। आरो बे पिएमबि मिटिंआवबो जोंनि मानगोनां, बयजोंबो अनजाग्रा, मानिजाथाव जोंनि हाग्रामा महिलारि सारा बेवहाय खोथा होदों जे इलेक्सनाव जोङो प्रतिश्रुति होबोदों, खोथा होबोदों, बेखौहाय जोङो मोनफा मोनफा मावनानै होगोन। जे इस्तेहाराव लिरजानाय दङ, जे मोनबा गेरेन्टि दङ, बेखौ जोङो सरकाराव थाना सरकार जानायनि उनाव, टेबोलाव जिरायनायनि उनाव मोनफा मोनफा रायजोफोरनि जे।